Oi Umrispuri, nang nabungdोंमोन ना दिनै अखा हाबा जों एम्बु नागिरगोन मा नोंनो बुंदोंमोन ना सिगां नोंसानि बारियाव नागिरगोन बिनिफ्राय जोंहानि बारियाव नागिरगोन बा उमरिसपुरि अखा सिजानो गिबाय दाना एम्बु नागिरनायखौबो केनसेल खालामबाय दिनैथ' नों नागिरनोनो नागिरा नागिरा जाखा नङाब्ला आं दानो नोंसानि दाउला खासिखौ खावनानै लाबोगोन दायो बुंदों एम्बु ना दाउला खासि नै मा बेफोरो नोंसोर बिदिब्ला एम्बु हमनो नागिरदों नाथाय नोंसोर आंखौ लोगो लानो नागिरा नाथाय आंनोबो नोंसोरनि लोगोनि गोनांथि गैया जोंहानि बारियावनो मेल्ला एम्बु दंखायो आरो जेब्ला आंनि बे 2.5 किल' एम्बुनि सायाव गोग्लैयो एम्बुआ बारग'नो नङा बाज्रुमनोबो हाया खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया